नै लोगोफोर लागाव जालायबाय आरोना मुस्लिम मानसि टावार सायाव गाखोनानै माने सिखाव आरोना सिखावनि थान्दा बिदिनो सानै साथाम साब्रैसो हमजाबाय दा पुलिसा खाबाय बेखौ अलरेडि एरेस्ट खालामबाय लांसिगोन दा बिसोरनि खामानिया बेनो आरोना मुस्लिमफोरनि खामानिया बेनो सिखाव खावना जानांगौ माबानांगौ सोरखौबा किडनेप खालामनांगौ बेफोरनो आरोना दा टावार सायाव गाखोलांदो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाबा बुजि मोनगोन अबाव जानायमोन जाथाया नायलांदो। ओइ देख' लोगोफोर न'खर न'खर सिखाव खावनो हायैनि थाखाय टावार सामानि गाखोलायनानै सिखाव हाबनो हमदों आरोना नुदों नोंथांमोना क्लिपाव ओरैबायदि साथाम साब्रैखौ हमबाय आरोना रायजोफोरा हमदों माने रडनि मानसिफोरा हमदों हमनानै पुलिसनो खबर सबर हरनानै एरेस्ट खालामनाय जाबाय आरोना बिथांमोनखौ खाबाय दा नंगौ बियो गुबुन हारिसो मुस्लिम मानसि न'खर न'खराव सिगां सिखाव खावोमोन दाथ' मोनला नालाय आजिखालि सबनिबो ग्रिल माबा माबि बेफोरबायदि होथेनाय थायो दाना मा खालामदो बिसोरो टावार सायाव गाखोनानै सिखाव खावदों आरोना दा नोंथांमोना नायलांबाय थाबासो बुजि मोनगोन अबाव जादों जाथाया माला जादों नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासे हरावनो मोनसे भिडिअ आपडेट लानानै फैलायबाय बयनिसिमबो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय नायदो जोंनि हारिनि नङा गुबुन हारिखौथ' नोंथांमोना मोनथिखायो बोरै सिखाव बोरै मा खालामना जायो बिसोरो बा टावार सायाव गाखोना मा खावदों बिसोरो लहा लथ्रिं खावदों भाङा सिङा बेपारि जादों सोरनोबा साप्लाय खालामदों बेफोरबायदिनो बिसोर खामायना जागासिनो आरोना सोरनिबा न'खराव सिखाव खावदों गोबाङाबो बिदि नङा आरो गोबाङाबो बेफोरबायदिनो मावना जागासिनो दाबो बिसोरनि मानसिफोराबो माने सिखावानो बाराद्राय नालाय दा हमबायबो बिथांमोनखौ 100ता मोसौखौ जानानै सानसेबाबो खारग'आ सिखावा हमजाखायो दा बेनिखायनो साथाम साब्रैसो हमनाय जाबाय ओमफ्राय बिसोरल' नङा आरो गुबुनबो दंबावोमोननो खारबाय आरोना बाखिया जेबो नङा बिसोरखौ हमबाय जाहाथे बिसोरो पुलिसा जायबा बिसोरखौ सोंनाय फिन्नाय खालामगोन बबाव साप्लाय जायो माला सिखावा खैजोनमोन दा बिसोरनि थाखायनो बिसोरबो एरेस्ट खालामजाजोबसिगोन आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना आं क्लिपखौ होग्रोनो सानदों नाथाय ब्लार खालामनो हानाय जागोन मानो होनबा इउटुबनि रुल्सआ बायमान बेलेग दै स्ट्राइक नांनो हागौ चेनेलाव बिराद डेन्जार ना भिडिअ नालाय बेनिखायनो आं दाननानै जाबाय सरि दानदो नामा ब्लार खालामनानै जाबाय नायदो नोंथांमोना नुखादों जेब्ला बिसोरो न'खर न'खर हाबनानै फैसा थाखा मोना अब्ला बिसोरो मा खालामो सानाव नङा हर नङा बिसोरो जेबो मिन्थिया आरोना सिखावनि आथिङालाय जेबो मिन्थिया बिसोरो सिखावा सिखावखा बेफोरबायदिनो खावनो हमदों आरोना दा बिसोरो मा खावदों नोंथांमोना बुंहरबानो जाबाय टावार सायाव गाखोनानै मा खावथावथाव नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आरोना दा ओरैबायदि साब्रै साबासो दोङो बिथांमोना हमबाय सानै साथामखौ हमजाखागोन मानो होनबा सानाव खावनाय सिखावनि साय डाबल सिखाव दंबोयो नालाय उन उन थाफाग्रा नोंखौ नुवाखै सानदों खिन्थु गासिबो नुखायो मालाय नायनानै पुलिसखौहाय खबर हरनानै बिथांमोनखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरोना दा बेनो जायफोरा फुल डिटेल्स नायनो गोसो आं गाबोन होलांथारगोन आरोना भिडिअखौ नोंथां दा आरो सिखाव होनबालाय बिसोरना बिदिनो जोंनि हारिया नङा गुबुन हारियासो गोबां सिखाव दङ बेफोरबायदिनो हिन्जाव किडनेप खालामनाय न'खराव हाबनाय ओमफ्राय हिन्जाव माल माथा मोनाबा बिसोरो मा खालामो गुबुन गुबुन जायगायाव गिदिङो आरोना बिसोरो बाहेर गिदिंनानै माबा मोनसे खालामो पाब्लिकनिबो लस जायो ओमफ्रायो सरकारनि लस जायो माने टावार सायाव गाखोनाय माने मिन्थिखाबाय बेफोरो सरकारनिसो बुस्थु दा बिसोर मा लस खालामो नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय आरोना दा बिसोर गोजानाव जादों एसे माबायाव जोङो बुंनो थांगासिनो दायो जेरै बिथांमोना हमजादों दा खारखोमानाय मानसिफोरखौ नायगिरना मोननो थाखाय जोबोद खहास जाहैबाय आरोना मानो होनबा सासेखौ हमनो हाबानो बे सासेया पुलिसफोरा जे बिथांमोननि सेराव बुंगोन बबाव पार्सेल खालामो मालखौ बबाव फानो मा खालामो बेफोरखौ खावनानै खैजोन दोङोमोन अबेनिमोन सोंख्ल'जोबगोन दा मोजाङानो जादों जायखिनिया खारदों बेफोरजों बासाया लासै लासै हमजाजोबो आरोना सासे सानैखौ हमबाबो माने जोबोद सुबिदा मोननाय बायदि जायो एबा चान्स थानाय बायदि जायो आरोना दा बेखिनिसै आङो ब्लार खालामनो हानाय जाबाय मानो होनबा चेनेला एसे बोरैबा जागोन आरोना आङो फुल भिडिअखौ गाबोन समनिया अब्ला नोंथांमोना नुखाबाय सिखावा ओरैबायदि सानै साथामसो हमजादों आरोना दा बिथांखौ आङो खोनानो मोननाय बायदि मंगलदैनि होनना खोनानो मोन्दों डिस्ट्रिक्टआ जाहैबाय नायफिननांसिगोन आंनो बावबाय आरोना दा आङो फुल भिडिअखौ नोंथांमोननो आङो गाबोन फुङाव होगोन सानदों दा हर जाबाय नालाय भिडिअखौ नोंथांमोननो आङो बारा फोरमायजाजाला हरबो जाबाय आङो न'आव थांसै दाबसे जायगायावसो दोङो बेनिखायनो आङो नोंथांमोननो डिटेल्सखौ बुंहरथ'ला नोंथांमोना दा बुंहरदो बिसोरनि सायाव मा बुंनो सानो बेफोरबायदि सिखावनि सायाव दा टावाराव बिसोरो मा खावदोंमोन नोंथांमोना बुंहरबानो जाबाय आंबो एसे मिन्थिनो लुगैदों आरोना नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों टावार सायाव गाखोना बिसोरो मा खावमारो माने दा बिसोरनि सिखावनि थाखायनो जोंहा मालाबा माबाफोराबो सरकारफोराबो लस जायो आरोना सरकारखौ ओरैबायदि खालामो बिसोरो
सोरबा लाइनखौ दानना हरो टावार नेटवर्क दानो माबायो सरकारखौ ओरैबायदि लस खालामो पाब्लिकनि माबा खालामो लस खालामो टावार सायाव गाखोना बिसोर मा खावगोन जानांगौ दा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय आंनो कमेन्टनि गेजेरजों आङो मोनसे थाम्बनेल होदोंमोन नालाय मोननै आपडेट होनो सानदोंमोन आङो नाथाय हर जाबायबो आङो दा होथ'ला सानबाय माने बेयो आंखौ प्रिया बसुमतारिया मोनसे भिडिअ शेयार खालामहरदोंमोन दा बेबो बेफोरनो आरोना लोंनाय जानायनि सायाव आं मा बुंबावनो सानफ्रोमबो भिडिअ बुंहरबाय थायो गाज्रि मोनलायनाय जागोन बुंबाबो आरो बुङाबाबो भिडिअखौ शेयार खालामहरो मा बुंनो दा बिनानाव बिब'निसिम मा बुंबावनो बेनोसै लोंनाय जानायखौ खम खालाम सिस्टारमोन हिन्जाव मानसिसो दिनै दोङो गाबोन गैया लाइफखौ एसे मोजाङै दानो सोलों बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनो सोलों नङा होनबा आजिखालिनि जुगाव गासिबो फरायो फरायनानैबो जाम्बा जाम्बि बायदि खामानि मावबाय थानो नाङा लोंनाय जानायखौ एसे खम खालाम सिस्टारमोन एबा सेंग्राफोर बिमा बिफानि मान सनमानखौबो लाखिनो सोलों लिमिटाव खालाम लोंनांगौ एसेसो लोंनांगौ आंनि बायदिब्ला लोंनाङा नङा माने आं लोंनाङा लों होनना बुङाखै आरोना माने पार्टि हिसाबै मागो दमासि बैसागो हिसाबै एसेखौ पेक्सेखौ मारि जायो नाथाय सानफ्रोमबो बेफोरबायदि नङा दै गाज्रि जायो 18 बोसोर नङाबाथ' आरो डाइरेक्टलि लोंखानो नाङा आजिखालिनि जुगाव क्लास 8, 9निफ्रायनो डेन्जार जायो आरोना गथ'फोरा डेन्जार जाबोयो आरो बिमा बिफायाबो क्लास 8, 9निफ्रायनो आजिखालिनि जुगाव गथ' गथायनि बिबानखौ हेगारनाय दा बेफोरबायदि हामादै बिमा बिफायाबो क्लास 8, 9आवनो जुदि गावनि फिसाजोखौ सामलायनो हायाबा देरनानै मा सामलायबावनो हागोन बेफोरबायदि जायो एकदमबारे खुगा मोजांजों बुजायना होबानो जाबाय बुवालासिनो बुबा बाराद्राय जायो एगेन्स्ट जाना थायो बिमा बिफादोंबो माबा मोनसे बेफोरबायदिनो फरायनो गारगोनां नों मा खालामनो बेफोरबायदि जाना थायो बेनिखायनो खुगा मोजां नों बुजायबानो जाबाय आरोना दा बेनो शेयार खालामनो हरनाया आं गाबोन फुङाव मोनसे मोजां डिटेल्स लानानै भिडिअखौ होगोन सिखावा अबाव हमजानाय आरो भिडिअआ गोलाव जागोन दिनैना एसे गुसुं जाबाय हरखाय आङो भिडिअखौ क्लिपखौ दानना होनाय जाबाय आरो सरि दे लोगोफोर आं देखायनो हानाय नङा मानो होनबा ब्लार खालामदों मानो होनबा इउटुबा बिराद माबा नैयाव बुनायबो दङ आरोना थाङाथिं सोरबा जाजानायबो दङ दा बेफोरखौथ' होनो हाया बुलाय खुदलायखौ होयोबा जोंहा इउटुबाबो रुल्स होयो आं भिडिअखौ हेगारनो नांनाय नङा बिदिबा स्ट्राइक नांना थागोन आरोना बेनिखायनो एसे ब्लार खालामना होनाय जाबाय नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा बेखिनिसै आङो भिडिअखौ फोजोबनो सानबाय दा सिखाव होनबालाय मा बुंबावनो न सिखावालाय मा हरबाबो गिदिङो सानबाबो गिदिङो दा बेखौ सानावनो मोनदों आरोना ओरैबायदि डेन्जार सिखाव बिसोरो सानावनो हमजादों आरोना सानसेल' नङा बिसोरो फैबाय थायोमोन जानांगौ ओमफ्रायथ' आजिखालिनि जुगाव सिखावनिसाय सिखावानो डाबल दंबावो नों सिखावसो खावबाय थागोन नोंखौ मिन्थिया सानगोन नाथाय नायखामाग्रा मानसि थायो आरोना नों खावबाय थागोन बिथि नोंनि उनाव खिथौ उनाव थाफानाय मानसिबो दोङो दा बेखौ रायजोफोरा माने रडनि मानसिफोरा बुंबाय बिसोरो मा खालामनो फैबाय थायो बेयाव मा खावनो फैबाय थायो टावार सायाव गाखोना होननानै माने बिसोरनि थाखायनो गोबां सरकाराबो लस जायो पाब्लिकआबो लस जायो आरोना दा बेखौनो माने मानसिफोरा लोगो लानानै बुवालासिनो पुलिसखौ फन खालामनानै पुलिसनो खाहरबाय आरोना पुलिसनो एरेस्ट खालामहोबाय आरोना ओमफ्राय बिसोरो मोजाङानो खालामदों दा कमेन्टफोरावबो गासैबो लिरना हरदोंमोन फेसबुकाव होदोंमोन नालाय माने पुलिसखौ लिंहरालासिनो बिसोरखौ बायमान बुनांगौमोन बायमान सामब्रा फिथायनांगौमोन आरो ना दा बुदोंबो सानैसो पाब्लिकफोराबो बुदों बेनिफ्राय दा बुबाय थाबाबो जाया खायफा मानसिफोरा अननायबो थायो गुबुन हारिबाबो न'खराव मा दोङो मा गैया सिखाव खावना जादों बे पुलिसानो लांनानै बेखौ सोंनाय फिन्नायखौ सोमजा सोमजि खालामथों होननानै माने रायजोफोराबो हमना हरो आरोना बिदि दा बेनोसै आङो गोबां भिडिअखौ नोंथांमोननो सानाव होनाय जासिगोन डिटेल्सखौ मानि बहानिमोन होनाय जासिगोन आरोना दा दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय